Hello guys, खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बिजि क्रिएशन आव नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव बयबो मोजाङैनो दङ। थ' नोंथाङा बेबायदि फट' एडिटिं माबोरै खालामनो आं बेखौ नोंथांमोननि सेराव दिनै सिखायगोन। स' नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था। थ' नोंथाङा फट'खौ शेयार खालामनो लाग्रोदो लाइटरुमाव। बेनि उनाव जों फैदो लाइटरुमाव थांदिनि। Lightroom application को ओपन खालामनानै लाग्रोदो। ओपन खालामखांनायनि उनाव नोंथांनाव नैबे अल फटोसआव क्लिक खालाम। अल फटोसआव क्लिक खालामनानै बेयाव फट'आ थाफैगोन नोंथांनिया जेनिफ्राय सिलेक्ट खालामदों बेनिफ्राय नैबे लास्टआव दंफैयो आंनिया स' बेखौ सिलेक्ट खालामनानै लादो फट'खौ। बेनि उनाव ओपन जाबाय एसे लडिं लागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव क्लिक खालाम। बेयाव जास्ट बेयाव क्लिक खालामबाय एसे मोननैसो बुस्थु एडजास्ट जाखागोन लाइटिंफोरा। थ' लाइटआव क्लिक खालामफिनदो। बेनि उनाव नोंथाङा शेड'खौ एसे बारायनानै हो। बेनि उनाव हाइलाइट्सखौ एसे खमाय। बेनिफ्राय कन्ट्रास्टआ 7सोआव थाखागोन। वाइट्सखौ एसे बाराय 29सोआव दोन। फट'नि हिसाबाव दोनबानो जाबाय नोंथाङा निजा फट'सो नालाय जास्ट डेम' देखायनाय रखमसो जायो बेफोर भिडिअ'आ। स' बेनिफ्राय भाइब्रेन्सखौ बारायनानै होदो 54-60सोआव दोन नोंथाङा। बेनि उनाव सेचुरेसनखौ खमाय 9सोआव दोन। टेम्पखौ 7 प्लासनि साइडखैजा दोन 7सोआव दोन 7 नङाबा 2सोआव दोन। बेनि उनाव 10खौ माइनासनि साइडखै दोन -5 -3सोआव दोनदो। बेनि उनाव नैबे मिक्सआव थांदो। मिक्सआव थांनानै नैबे सेकेन्डनि कालारखौ सेलेक्ट खालाम। बेनि उनाव लुमिनेन्सखौ बारायना हो। मोखाङा एसे ब्राइटनेस एबा गुफुर जानाय रखम। बेनि उनाव नैबेयाव थांदो बेनि हिउखौ खमाय। जोंना दान जाबाय बेयो। बेनि उनाव सरि लोगोफोरा आं फट'खौ दहायनो क्रप खालामना लानांगौमोन, क्रप खालामना लानो बावदो। थ' नोंथाङा दाबाबो क्रप खालामनो हागोन, जेबो प्रब्लेम गैया। थ' आं नैबे लकखौ ओपन खालामनानै बेखौ क्रप खालामबाय एसे, दा लक मारिफिनबाय आरो बेखौ खनसे एबारसिनो क्रप खालामबाय बिदि। बेनिफ्राय नोंथाङा एडजास्ट खालामनानै लादो बे फट'खौ निजिनि हिसाबाव माबोरै दोनबा मोजां नुगोन। टिक मारल जाबाय जोंना। बेनि उनाव नैबेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनानै क्लियारिटिखौ एसे बारायनानै 10सोआव दोन। बेनिफ्राय फिगनिटिखौ खमाय 27-28सोआव दोन। बेनिफ्राय मिड पइन्टखौ एसे खमाय 43सोआव। फिदारखौ जास्ट ओरैनो आरो। बेनिफ्राय स्प्लिट टनाव थांदो। स्प्लिट टनाव थांनानै बेखौ एसे दोन। ओमफ्राय शेड'खौ नै बेसेसोआव दोन, एसेसोआव दोन। ओमफ्राय बेखौ 50सोआव दोन, पजिटिभ साइडखैजा 50सोआव दोन। 50सोआव नोंथाङा नोंथांनि फट'नि हिसाबखौ नायनानै दोनबानो जाबाय। आं दा आंनि फट'नि हिसाबावसो बानायदों नालाय, स' नोंथाङा जेरै खालामनो गोसो बिदि खालामनो हागोन। बेखौ बिदिसो दोन। जोंनियाव फाइनाल दान जाबाय। बेखौ पजिटिभाव दोन, माने 50सोआव दोन, पजिटिभ 50सोआव। बेनि उनाव दान
बेनि उनाव फिगनिटिखौ एसे -37 सोआव दोनबाय जों बेनि उनाव नैबेयाव थांदो बेनि उनाव सार्पेनिंखौ बारायनानै होयो जेन मोखांखौ रियेल बायदि नुयो आरो जेन एसे साबनो जानाय रखम आं रिकमेन्ड खालामो नोंथाङा बेखौ सनिखौ सिलेक्ट खालाम सनिखौ सिलेक्ट खालामनानै टिक मार्क होदो बेनि उनाव बेखौ माइनासनि साइडखौ दोनो एखेबारे बेनिफ्राय बेखौ 139 सोआव दोनदो जोंनिया जाबाय फट'आ बिफोर आफ्टार नोंथाङा एक्सपर्ट खालामनो थाखाय नैबे शेयारनि बटनाव क्लिक खालामदो नैबे शेयारनि बटनाव क्लिक खालामदो ओमफ्राय नै शेयार टु डिभाइसआव क्लिक खालाम अब्लानो नोंनि फट'आ सेभ जागोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथाङा जुदि नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो